बयबो मिथिगौ 1952 मायथाइयाव दिनैनि सानावनो 10 नभेम्बर गोथार सानावनो बै समनि गवालपारा जिल्लानि बासुगावआव माखासे सानसुमै आरो दैदेनगिरि बर'नि अनसाय आफाद बिथांमोननि जयै नाजानायाव सेरखाय बेरखाय जानानै थानाय बर'फोरखौ खौसे खालामनो मोनसे कम्प'जिट जाति हिसाबै माने लांनो थाखाय आरो बे सेरखाय बेरखाय जानानै थानाय रावखौ मोनसे जथाय खालामनो थाखाय बिथांमोना सिन्था सरसा खालामनानै बेयाव बासु गामियाव मोनसे बर' नेशनेल कनभेनसन खुङो आरो बेयाव बै समनि एमएलए धरनीधर बसुमतारी मन्त्रि रुपनाथ ब्रह्म मन्त्रि जयभद्र हागजेजों लोगोसे गोबां माने बहाय एमएलए आरो सानसुमै आरो लिरगिरि आरो समाज सिबियारि बिथांमोना नुजाहैनानै बे बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होयो आरो गिबियावनो जयभद्र हागजेखौ आफादगिरि हिसाबै लानानै सनाराम सावसेनखौ गाहाय नेहाथारि लानानै जगेन्द्र कुमार बसुमतारीखौ जथाय नेहाथारि लानानै मोनसे गोख्रों बर' थुनलाइ आफाद दानाय जादोंमोन आरो बेखौ मोनसे एडहक कमिटिमोन बियो। बिनि उनाव 1953 मायथाइयाव हाफ्लंआव मोनसे पुर्नांग माने फुरा खालामनो थाखाय बिथांमोनहा मोनसे एग्जिकिउटिभ लिंनानै माने मावफुं आफाद दाना माने लिंनानै बिथांमोनहा बर' थुनलाइ आफादखौ मोनसे महर होयो आरो बेनि उनावनो बिथांमोनहा 1953 मायथाइनि उनाव बिथांमोनहा बर' राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय बिथांमोनहा नांनानै फैयै फैयै 1963 मायथाइयाव बर' बिजोंखौ गायसननो हायो आरो 1963 मायथाइनिफ्राय गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि आरो उनाव जों MIL हिसाबै थिसननो हायो बर' थुनलाइ आफाद आरो हारिमायारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बै समाव मोननैल' आफाद गोख्रोंमोन। दा फैयै फैयै जोङो दासिम बे बर' रावा नोंथांमोना बयबो मिथिखागौ जे बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो जयै जुजि बे बर' रावखौ जोङो बिजों हिसाबै गायसननायनि उनाव जोङो 1976 जोङो सेबानि आन्दाराव जों मेट्रिक आनजाद होनायनि खाबुखौ मोनो आरो बिनि उनावहाय जोङो नेहु गुवाहाटि बुहुम फरायसालि बै समाव मोननैल'मोन जोङो MIL खौ थिसननो हायो। बेनि उनावहाय जोङो MIL नि उनाव जोङो डिपार्टमेन्ट खुलिनो थाखायबो जोङो दाबि दावा दैखांदोंमोन नाथाय बै समाव बुहुम फरायसालिया होथ'वाखैमोन नाथाय थेवबो जोङो नाजायै जे बे बर' रावखौ जोङो डिग्री लेभेलसिम लांनानै जोङो डिप्ल'मा कर्स गुवाहाटि मुलुगसोलोंसालियाव जोङो सिगां सार्टिफिकेट कर्स बेनि उनाव डिप्ल'मा कर्स जों लांनो हायो आरो जोङो 1996 मायथाइयाव जोङो 8 मार्चआव जोङो गुवाहाटि बुहुम फरायसालिनि सिङाव जों बर' डिपार्टमेन्टखौ बर' बिफानखौ जों मोननो हायो आरो बै समाव भाइस चेन्सेलारआ निर्मल कुमार चौधुरीमोन। बिथांमोनहा माने बिथांमोननि अननायजों जोङो बर' डिपार्टमेन्टखौ गुवाहाटि बुहुम फरायसालियाव एसामिस MIL नि आन्दाराव जों खुलिनायनि खाबुखौ मोनदोंमोन। बिनि उनावहाय नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जोङो BTC सुक्तिनि आधाराव बे बर' रावखौ 2003 मायथाइयाव 2003 जेला BTC सुक्ति जायो बै समनि BLT फंबाय बिथांमोना गोबां सावरायनायनि गेजेरजों बर' रावखौ भारत संबिजितनि 8थि फारियाव सोख'नो थाखाय दाबि दावा जों बर' थुनलाइ आफाद आरो माने दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामनाय बेखौ गुरुत्व होनानै गोनांथि होनानै बिथांमोनहा BTC सुक्तियाव सोख'नो हायो आरो डक्टर सुभा ब्रह्म फाइन आर्ट्स जितु मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज दङ बेनि जौमानि जि गोरायुं बे बिथाङा बर'नो बे थुनलाइ आफादनि जि फिरफिला बेखौ बोख्लायनानै बिथाङा अपमान खालामदों बे बेलायाव मा बुंनो सानो? बेखौ आङो बर' थुनलाइ आफादनि सासे मावथि हिसाबै गोख्रों रावजों सोंखारियो आरो बिथाङा बेवहाय बिदि मोन्थाय मोना आरो बियो मोनसे हारिमायारि फिरफिला आरो बे फिरफिलानि सिङाव थानानै जोङो बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय जोङो नाजादों आरो बे गोथार फिरफिलानि सिङाव थानानैनो जोङो बर' जाथि हिसाबै थांनानै थानायनि थाखाय जोङो समायखेरा लादों। दिनै बिथाङा जुदि बिदि मावदोंब्ला जोङो बयबो बिथांखौ जोङो माने सोंखारिनांगौ आरो बिथाङा जाहाथे इयुनाव बेबायदि खामानि मावा आरो बे मावनायनि थाखाय जोङो आयेनारि बेबस्था लानो थाखायबो जों खावलायगोन
आरो बेबायदि जाहाथे दाखालामथों अपमान दाखालामथों इट इज ए ग्रेट इनसाल्टेशन टु दा बड' ससाइटि बेबायदि जाहाथे जाया जोङो सिगाङावबो बेबायदि मोनफा मोननै जाथाय नुबोदोंमोन खिन्थु दिनै जिथु जाथाय जादों फिरफिला बोख्लायनाय बे फिरफिला बोख्लायनाया जोंनि थाखाय बिराद मोनसे लाजिथावना बाथ्रा आरो जोङो बेखौ क्षमा खालामनो नाङा गनायथ'नो बा डिजिटाइज जानो लामा लाखै खिन्थु फारसेथिं बे बर' मानसिफ्रानो खिन्थु दिनै बर' रावखौ आंगो महरै गनायना लानो हायाखै बे बेलायाव रायजो राजाजों मा खालामदों बे मोनसे बिराद गिदिर मोनसे सोंलु दिनै बर' रावा बेसेबांबा बोसोर जाबाय जों बर' बिजों गायसननाया बेसेबांबा बोसोर जाबाय आरो बै समनिफ्रायनो जोङो बर' रावखौ गोजोर खालामनो थाखाय बर' बिजोंखौ गायसनदोंमोन आरो बर' बिजों गायसननायनि उननिफ्राय जोङो बे रावा दासिम मुलुगसोलोंसालियाव मोनफैनाय बे रावा वान अफ दा अफिसियेल लेंगुवेज जाबाय बे रावा मुलुग दरबाराव थांबाय आरो जोङो बेखौ मोनसे ट्रेन्सलेसन गुगोल्सआवबो जों सोनो हाबाय दिनै बियो इन्टारनेसनेल लेभेलावबो बियो बर' रावा खारबाय नाथाय दिनै बिजोंनि जिथुनिखि जेंना बे बिजोंनि जेंनाया जोंनि गेजेराव नुजाथिनाया जोबोद दुखु गोनां मानो होनना बुङोब्ला जों नुदों जे गाव गावनि सासे सानै गथ'खौ जोंनि गारजेनफ्रा गावनि गथ'खौ बर' बिजोङाव होआ आरो सोरखारि बे फरायसालियाव होआ सरखारि फरायसालियासो बायदों प्राइभेटफ्रा बायाखै बा मिसनारि स्कुल बा माबाया बायाखै सोरखारि स्कुला जुदि थांनानै थायाब्ला जोंनि जायफोरनिखि फोरोंगिरि दङ जायफोरनिखि जोङो समाजनि खामानि मावदों जायफोरनिखि थुनलाइनि खामानि मावदों बिथांमोननि बै समनिफ्राय सिन्था खालामबोनाय बिथांमोना 1963 मायथाइनिफ्राय नारा नाजाबोनाय बिथांमोननि सोलेरा गोजोन जागोन नामा जों जाया जों बेखायनो जों चेलेन्जिं मुडआव जों मोनसे सानदों मा आन्डार NEP नेशनेल एजुकेशन पलिसि जों खारनानै जोङो बर' बे बिजोंखौ जों रैखा खालामथारनांगोन आरो गार्जेनफोरनि जोङो एवारनेस लाबोनांगोन आरो जोङो बिमा बिफाखौ बुजायनांगोन जोङो बर' रावखौ मानि थाखाय माबादों आरो मिडियाम इज नट ए फेक्टर बर' रावजों फरायबा जे साख्रि मोना माबा मोना इन्जिनियार जाया डक्टर जाया एडभान्स इन्जिनियार जाया उमुक जाया साइन्टिस्ट जाया बे नङा माने दिनै गावनि बिमानि रावजों लिरनानैबो IPS UPS डक्टर इन्जिनियार बायदिसिना साइन्टिस्ट जानाय अनेक बिदिन्थि दङ बेनिखायनो जोङो गार्जेनफोरखौ जों बुंनांगोन जे बर' बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनांगोन आरो दिनैनि बेबायदि 14 नभेम्बर गोथार सानावनो जों समान खेरा लानांगोन आरो गासिबो जों ज' ज'यैनो बर' राव गेवलांथों बर' राव थांनानै थाथों बे स्ल'गानजों जों खारनानै जोङो रावखौ फोथांनांगोन माने भारत संबिजितनि 80 फारियाव हाबो आरो 2004 मायथाइनिफ्राय प्रेसिडेन्सियेल एसेन्ट मोननानै एप्रुभेल जानानै पार्लामेन्टआव एक्ट जानानै बेखौ माने 2005 मायथाइनि उनाव गिबि डक्टर मंगल सिं हाज'वारिया साहित्य एकाडेमि बान्था मोननो हायो आरो बिनि उनावहायनो जोङो हारिमायारि लेभेलाव थाखोआव जोङो गोबां खामानि मावनायनि खाबुखौ मोनो आरो बेखौ CSTT जाहाथे कमिसन फर टेक्निकेल माने लेंगुवेज हिसाबै जोङो नन शिड्युल लेंगुइस्टिक माइनरिटि बै समावमोन तथापि जोङो CSTTनि आन्दाराव जोङो प्राय मोन 12 साबजेक्टआव जोङो टेक्निकेल माने टार्मिनलजिखौ जों खालामनो हादोंमोन बेनि उनावहाय जोङो साहित्य एकाडेमिनि हिन्दी डाइरेक्टरेट बुक ट्रास्ट अफ इन्डिया बायदिसिना जोङो नेसनेल लेभेलाव खामानि मावनायनि खाबुखौ जों मोनो आरो जोङो मोनसे गोजोनथाव बाथ्रा बेनो 2009 मायथाइयाव जों दाबि खालामबोनाय जोङो सेन्ट्रेल इउनिभार्सिटिसो दाबि खालामदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि 92 जिथु चार्टार डिमान्ड बावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 1987 मायथाइनि जिथु 92 चार्टार अफ डिमान्ड बावहाय जों सेन्ट्रेल इउनिभार्सिटिसो बिदोंमोन नाथाय आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारा जोंनो 2009 मायथाइयाव बर'लेण्ड इउनिभार्सिटिखौ होयो दा जोङो मोनब्रै इउनिभार्सिटियाव बर' डिपार्टमेन्ट खुलिनो हाबाय आरो जोङो दिल्ली इउनिभार्सिटियावबो दा मोननायनि लामायाव फैबाय आरो नर्थ बेंगलनि जिथु आलिपुरदुवार इउनिभार्सिटि बेवहायबो जों मोननायनि लामायाव फैबाय आरो बे बर' रावा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे वान अफ दा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय आरो जानानै दिनै एसेम्ब्लियाव जोंना मानगेदेर स्पिकार बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव दिनै बर' रावा गासिबो अफिसियेल माबायाव बाहायजानाय जाबाय साइन बर्डफ्रावबो लिरनाय जाबाय
आरो बिटिआर सरकाराबो लिरबाय आरो गुबुन गुबुन माबायाव जोङो टेकनिकेल आरो कमार्शियेल लाइनावबो बर' रावखौ दिनै जोङो लिरनो हादों आरो UPSC आरो APSC आवबो जों वान अफ दा साबजेक्ट हिसाबै जों मोननो हाबाय दा जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोंहा बर' बिजोंनि जेंना दङ बर' बिजोंनि जेंनाखौ जों सुस्रांनो थाखाय बर' थुनलाइ आफाद हारिमायारि आफाद जयै जोङो सुस्रांनो थाखाय नाजागासिनो दङ आरो बे बेलायाव जोङो गिबि मन्थ्रिजोंबो सावरायदों बिटिआरनि चिफ मानब गेजेर प्रमद बर'जोंबो सावरायदों दा जोङो बर' बिजोंखौ बासायनो थाखाय सोरखारि स्कुलफोरखौ बासायनो थाखाय जोंहा माखासे हाबाफारि दङ आरो जों खावलायदों माने 6.3 जिथु बिटिआर सुक्तिनि जिथु क्लज बेनि गेजेरजों स्कुलफोरखौ सोरखारि खालामनांगौ कलेजफोरखौ सोरखारि खालामनांगौ बेनिफ्राय ट्राइबेल एडुकेसनखौ जौगाहोनो थाखाय नाजानांगौ बेखौ जोङो बिटिआर सरकारखौबो बुंदों आसाम गभर्नमेन्टखौ बुंदों भारत सरकारनि HRDD मिनिस्ट्रिखौबो बुंदों दा बे बेलायाव बर' थुनलाइ आफादा दिनै फैयै फैयै 72 इयार्सआव हाबबाय बोसोराव हाबबाय आरो साहित्य एकाडेमिनि माबानि बे रावा 80 फारियाव हाबनायाबो 20 बोसोर जाबाय आरो बर' बिजोङाबो 47 बोसोर जालांबाय बेनिखायनो जोङो जयैनो जोङो बर' फिसाफ्रा गावनि राव हारिमुखौ आरो थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय बेबायदि दिनै खैराबारियाव सनाथि मायथाइ फोरबो खुंदों आरो गुबुन गुबुन जायगायावबो दिल्लीफ्रावबो दिनै 14 नभेम्बर गोथार सानखौ खुंदों आरो जों आसा लाखिदों जे बे 14 नभेम्बरा क्लाबावनो जा जेरावखि थाया मानो बर' फिसाफ्रा बेखौ मोनसे फोरबो हिसाबै बाहायनांगौ आरो जोङो ज'यै बेखौ मुलुग दरबाराव जोङो खोन्थानो थाखाय नाजानांगौ आरो दिनै बिटिआर सरकारा मोनसे गोजोनथाव बाथ्रा फोसावदों बिथांमोनहा बागुरुम्बा मोसानायखौ मोनसे गिनिस रेकर्ड खालामनो थाखाय 15,000 बागुरुम्बा 15,000 मोसानायनि बिथांमोना थांखि लाबाय आरो दाख्लै बावैसो जों कनसेप्ट नटखौ थिग खालामनानै होबाय आरो बावैसोनो बेखौ खुंनाय जासिगोन दा बेजों लोगोसे जोङो बर' हारिमु आरो बे रावखौ जोङो गोजोर खालामनो थाखाय जोङो नाजागोन आरो दिनै बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव बे खैराबारि बेयाव अलंबार हाइ स्कुल आरो बे प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि फोथाराव गाजा गोमजायै खुंदों सनाथि मायथाइखौ आरो बेबायदिनो जोङो खुंबाय थानांगोन आरो जोङो खौसेयै गोजोन थासारि आरो राव थुनलाइ जौगानायनि थाखाय बयबो खामानि मावनांगोन आरो जोंहा इलेक्ट्रनिक मिडिया प्रिन्टेड मिडिया नोंथांमोनाबो बयबो जोङो फोसावनायनि राहाखौ लानांगोन होमब्लासो जोङो इयुन जोलैया जाहाथे इयुनाव मा मावगोन बिथांमोनहा मोनसे थुलुंगाथि मोनगोन आरो दानि इनफरमेसन टेक्न'लजियाव दानि बिरोंदायारि जुगाव इलेक्ट्रनिक मिडिया भेरि इम्परटेन्ट आरो प्रिन्टेड मिडियाबो भेरि इम्परटेन्ट गतिके जोङो बे लाइनाव जोङो जयैनो खारनो हायोब्ला दिनै खैराबारिनि बे प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो बायदि जोङो गाजा गोमजायै जोङो जाहाथे बे 14 नभेम्बरखौ खुंनो हायो आं बेखौनो आसा लाखियो आरो जों बयबो खौसेयै गोजोनै जोङो थांनानै थागोन जोंनि बे हालामाव जिहेतु सनाथि मायथाइ फालिनो लादों बे 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै बे समाव जों बिराद गोजोननाय मोन्दों आरो नुना मोन्दों जोंनि गेजेराव गोदोनि रुजुनायाव दा माखासे लिरगिरि जोनोम मोनदां बेखौ नुना मोन्दों जिहेतु खुगा लाइसि बा बिसम्बि बेफोरखौ फरायनानै दहाय नुदों जोंनि जायगानि गथ'फोरा लिरगासिनो दं बा जायगानि खायसे रिटायार मोननाय फोरोंगिरि बिथांमोनाबो लिरगासिनो दं बे जोबोद मोजां बाथ्रा मोजां लैखोन जोंनि थुनलाइखौ जोंनि रावखौ फोथांना लाखिनांगौब्ला लिरनायखौबो जों फोथांना लाखिनांगोन आरो जों लिरनाय लेखाफोरखौ बजबना लानो नांगोन आरो गावखौ जों बुंना लानांगोन बे जायगायाव अलंबार गेजेरारि गोजौ फरायसालि होननाय बेनिफ्रायनो जों फरायलांदोंमोन जा समाव मोनसे बिराद गन्दगलनि गेजेराव फरायलांदों होननांगोन बे 1989 बे समाव मोनसे आन्दलन जादोंमोन जेराव जोंनि स्कुला सावजाजोबदोंमोन बर' स्कुला बिराद दुखुनांथावजों जों फरायनो मोनाखैमोन बन्द' जादोंमोन थेवब्लाबो बिनि गेजेरावनो जों सौसिनानै खस्थ' खालामना फरायनानै गुवाहाटियाव फरायहैबाय दिनै बेबायदि बे ओनसोलनिफ्राय आं गिबि बर' MA पास खालामदों
पलिटिकेल साइन्सआवबो एम ए पास खालामनाय बिनि उनाव PhD खालामदों फार्स्ट जोंनि बे उदालगुरि हालामनि बर' मानसि हिसाबै आं फार्स्ट बर' माने PhD खालामदों जायखिजाया बे समाव आं बेहाय फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि थुनलाइनि फारसे जे अनसायनाय दं जोंनि थुनलाइखौ फोथांना लाखिनाय फारसे बा रावखौ फोथांना लाखिनायाव बिथांमोना गोसो मोनसे नांथाबगासिनो दं बेखौ जों गोजोननाय मोन्दों बेराफारसेथिं नुबाय जिहेतु दा बर' बिजोंजोंनो फरायनानै जिहेतु बिदिन्थि जोंनि थाखाय मोजां माने गोथां बिदिन्थि नाथाय जों नुबाय बर'नि गोरों मानसिफ्रा दिनै बर' रावखौ दिनै मिडियामाव फरायहोया गाव गावनि इयुन जोलैफोरखौ बिथांमोननिसिम मा खावलायगोन नोंथाङा बे बेलायाव आं बेखौ खावलायगोन जिहेतु मिडियामजों फरायनानै दा बायदियाव जेराव APSC नै दाखालि मेनाव 18 जन ना मा होनबाय दाथ' बे माखासे दं खिन्थु बर' बिजोङाव फरायनायानो माखासे पास जादों बिदियाव जों गोग्गानाय मोन्दों आरो दहाय आं खबर मोन्दों जेनेबा जोंनि जायगायाव MBBS जायथु माने डाक्टारबो मेरला ओंखारबायनो बर' मिडियामाव फरायना आरो इन्जिनियारानो हिसाब लाख'हायै हिसाबाव जादोंनो माखासे इन्जिनियार पास जादों बर' बिजोंजों फरायनानै बिदिब्ला टेकनिकेल लाइनाव फरायनायावबो जों दा बर' मिडियामाव फरायनाय गथ'फ्रा जेबो उसुबिदा जायाखै आरो दा बेयाव आं बर' बिजोंनि खोथायाव बेखौ बुंनो थांगोन जोंनियाव दा प्राइभेटाइजेसन जाबोबाय थादों जेराव जों नुना मोन्दों UN एकाडेमि फैदों बाथौ आश्रम फैदों बिदि जोंनि बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय बिथांमोनाबो नाजाबोबाय थादों जेराव बर' बिजोंनि स्कुलफोरा सरकारि जायाखैमोन बा सरकारि जानाय समावबो फोरोंगिरिनि आंखाल दंमोन बिदि बायदिसिना जेंनाखौ नोजोर बोनानै बिगोमाफोरा गथ'फोरखौ प्राइभेट स्कुलाव फरायदों खायसे इंराजि मिडियामाव फरायदों बे आलादा खोथा बिथांनि खोथासै खिन्थु बे आं दहाय मख'नाय फरायसालिफोरा बर' बिजोंखौनो फोथांना लाखिगोन होननानै मिजिंथिनो हायो जेराव बिसोरो बर'जोंनो फोरोङो बर'आवनो माने मेट्रिकसिम लिरबाय थादोंमोन क्लास 10सिम खिन्थु दा नै दा बायदियाव नैबे बोसोरनिफ्राय हायार सेकेन्डारि जेनेबा फार्स्ट इयार मोनबाय फैगौ बोसोराव 12 बा सेकेन्ड इयार मोनगोन बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना आरो फारसेथिंथ' बर' थुनलाइया जिहेतु MA लेभेलसिम मालाबानो मोनहैदों जेराव जों MA पास खालामदों बर' बे बाथ्राया आरो गावबो जिहेतु उन्दैनिफ्रायनो गुदि फरायसालिनिफ्राय माने गोजौ लेभेलसिम जों बर'खौनो फरायबाय जेला जोंनि दा दावगाबोनाय लाइमोनफोरा बा जोंनि बिगोमाफोरा गावनि गथ'फोरखौ बर' मिडियामाव फरायहोनायखौ जों लुबैयो मानोना मिडियामखौ फोथांना लाखिनोब्ला जोंनि गथ'फोरानो फरायनो नांगोन खिन्थु खायसे खोथायाव ओरै जायो बे सोरबा रुजुनानै बेखौ बुंजाया जों गुवाहाटि नोगोरमा बायदियाव थायो बेयाव नों बर' मिडियाम LP स्कुल मोननो थाङा बेखौ जों दुखुजों फोरमायनांगोन जुदि मोननायब्ला जोंनि गथ'खौबो जों फरायहोनो हागौमोन बिदि दुखु फोरमायो जों दा बायदियाव खिन्थु जोंनि बे ओनसोलाव थानाय मानसिफोरा जिहेतु मिडियामनिनो बा बर' बिजोंनिनो गुदि फरायसालि दं गासैबो दं बिदियाव जोंनि बिगोमाफोरा गथ'फोरखौ मिडियामाव फरायहोनायखौ जों लुबैयो जेन जोंनि थुनलाइया थांना थायो जोंनि रावा बिदिबासो थांनानै थागोन आं बेखौ मिजिंथियो आरो